खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जख'न्थाइखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंबाय। नंगौ महनपुर खोन्दो एबसुनि बेन्दोंआव थानाय फारियै मोनबा गामि 1 नं महनपुर 2 नं महनपुर 3 नं महनपुर मासगाव कसारी आरो सुमापारा गामिनि हेफाजाबाव 2 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जख'न्थाइखौ खुंफुंबाय। हाबाफारि बायदियै गिबियाव गाहाय थांलाय फैलाय लामाखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि लकेट बसुमतारी बिथाङा। बेनि उनाव रुंसारि कमल कुमार बसुमतारी गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि दीपांकर नार्जारिया। बेबायदिनो रुंसारि कन्दल मोसाहारि गोसोखां जामुंसालिखौ बेखेवनानै होयो 65 नं गामि बोराय दिपेन गयारी बिथाङा। सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जख'न्थाइ हाबाफारियाव फुंबिलि समाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बरगा बसुमतारिया आरो बड'फोरनि सावगारियाव बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि सन्जीब रामसियारि बिथाङा। हाबाफारि बायदियै थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा। मेलाव बाहागो लानानै बिथाङा ओनसोलनि थासारि समाजखान्थि सोलोंथाइ रांखान्थि बायदि आयदाखौ सरजाबनानै गोनांथार बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरिन्य स्वर्गियारि बिथाङा। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिमल मोसाहारिया। लोगोसे दख'रानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोम बर'नि माहारियारि आफाद आरो रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि थान्दै जख'न्थायाव जि गेवलां मेल बेयाव बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बेयाव दिनै दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि दैदेनगिरिफोर फरायसाफोर फैनानै बेयाव बाहागो लादों आरो दख'राया बोसोरसेनि मावनांगौ माखासे दिनै थांखि लादों आरो आसा खालामदों बिथांमोननि जि मावनो लानाय थांखि बियो जाफुंसार जागोन आरो निश्चय बे सिमेन्ट दख'रानि सिङाव सोलोंथाइनि फारसे गामियारि फारसे समाजारि सांग्रांथि गासिबो हाबाफारिया मोजाङै जागोन डेभेलप जागोन बेखौ बिदि खालामदों। मोजां मोजां फरायसा ओंखारगोन बे जायगानिफ्राय बेखौ सायख'नाय हाबाफारि बेयाव जिहेतु धेमाजि जिल्लानि स्कुलफ्रा गोबां थालांबाय बर' बिजोङाव बा फोरोंगिरि गैया बेनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोर धेमाजि जिल्लाल' नङा सनितपुर बिश्वनाथ बा गुबुन गुबुन जिल्लायावबो ग्रेजुवेट टिचार बा एलिमेन्टारिनिबो टिचार बिथांमोना थिसननायाव गोबां थालांदों। बेखायनो सरकारजों जों सावरायनायाव बिथांमोना जोंनो खोथा होदों कि आलादायै 6 सिडिउलनि बाहेरायाव मोनसे टेट एग्जाम खुंनाय जागोन आरो बे टेट एग्जामाव बेसेबांखिनि भेकेन्ट पस्ट थादों बेखौ बड' मिडियामनि स्पेसियेलि रिक्वायरमेन्ट हिसाबै बिथांमोना होगोन आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौबो भेकेन्ट पस्टखौ एसे नायफामनो थाखाय जोंखौबो दायथ' होदों। दा बेखायनो जों बेखौ नैबे साननैसो उनाव जिखिनि एपइन्टमेन्ट होनाय दायो बे जोब्बानो बेखौ जों जमा खालामनानै गभर्नमेन्टनो होगोन आरो गभर्नमेन्टनि खोथा बुंनाय बायदिबा बे साननैसोआव बे एडभार्टाइजआ ओंखारनायनि मोनसे सम्भाबना दं आरो बे ओंखारोबा निश्चय बे भेकेन्ट पस्ट थालांनायफ्रा समाधान जागोन होननानै जों मिजिंथियो।